खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 जुलाइ 2025 मायथाइ एबा 8 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनै नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंसार जानो हागौ। हाबिला गोनां बिथांखिफोरखौ मोनसे जिउ राहायारि आयदायाव जागायनो हायो। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा साख्रिनि थाखाय गुबुन हादोराव थांनो लुबैयो, अब्ला नोंथाङा दुखु मोननाय नङा। नोंथांनि जाफुंसारनाया बांगोन, सोमोन्दोफोरा गायसनजागोन आरो नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरखौबो लोगो मोनगोन। आजै-आजौनि सम्पथिनि सोमोन्दै माबाफोर गोग्लैसोना थानाय आयदा दङब्ला बेखौ नोंथांनि फारसे थिरांथा लानाय जागोन। नोंथाङा नखराव माखासे मोजां खौरां मोनगोन आरो बेवहाय रंजानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गिदिर थिरांथाफोर लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फालांगियाव लासै-लासै दावगानायनि थाखाय नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि माखासे खामानिया दिनै गोबाव जानो हागौ, नाथाय नोंथांनि पार्टनारनि हेफाजाबाव गासैखौबो फोजोबनो हायो। नोंथाङा नोंथांनि खामानिनि फारसे मोनसे मोजां नोजोरखौ बोजबना लानांगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ बांहोनो नाजागोन। नोंथाङा मोनाबिलियाव मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। नोंथाङा बैयाव नोंथांनि माखासे गोजाम लोगोफोरखौबो लोगो हमनो हायो। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। थानसालियाव गंसेल' नालेंखर हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि, नोंथाङा मोनसे गिदिर फालांगियारि हानजाजों बाहागोदारि जानो हागौ। नोंथाङा साख्रिजों सोमोन्दो गोनां गोजोनथाव खौरां मोनगोन आरो नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ बांहोनानै मुलाम्फा मोनगोन। फालांगियारि सुबुं समाजनि थाखाय सानस्लाबै राङारि मुलाम्फानि इसारा दं। सावरायमेलफोर आरो बेबादि थासारिफोराव बांद्राय रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथांनि बिमानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। गाज्रि सुबुंफोरा नोंथांखौ खहा खालामनो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। गाहाय सम्पथिनि लेनदेनफोरा जाथावना आरो बेवहाय गोबां मुलाम्फा जागोन। दिनै खाथिनि मानसिफोरजों थगायजानायनि जाथावना दं, बेनिखायनो सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों मैनि गाब। कर्क राशि, नोंथाङा सिगांनि नाजानायफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। सासे गोजाम लोगोआ हरखाबै हेफाजाब होनो हागौ। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो हायो। दिनै जायखिजाया गोनांथार हाबाफोरखौ जोथोन ला। साना गोजोनै बारलांगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाया खम जानो हागौ। जुदि माबा गावारि जेंना, अब्ला नोंथाङा बेजों सोमोन्दो गोनां फोरमायथि मोननो हागौ। नोंथाङा राङारि सेक्टराव माखासे गोदान फालांगि जागायनो हायो। मोनफ्रोमबो नाजानायाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि, दिनै नोंथांनि थाखाय नाङै रागानिफ्राय बारग'नाया मुलाम्फा गोनां जागोन। राङारि नारसिनथाय थागोनब्लाबो बेखौ रागाजों सुस्रांनाय जानाय नङा। बेनि अनगायै मोनसे राहा नागिरनाया आरोबाव गोब्राब जागोन। गोलाव जानथायनि दावबायनायनि मोनसे गोख्रों जाथावना दं। गथ'फोरखौ लानानै माखासे जिंगाफोर थानो हागौ। राङारि आयदाफोरा जेब्लाबो मोजां नङा, बेनिखायनो जोबोद सांग्रां जा। नोंथाङा सोरनिबा गोहोमाव माखासे गेदेर आरो जुक्तिगोनां थिरांथाफोर लानो हागौ, जायनि फिथाइया उनाव मोजां जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि सानबोलावरिया नोंथांनि थांखिफोरखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ सिगांनिख्रुइ साबसिनै फोजोबगोन।
नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया लेनदेन खालामनो थांगासिनो दं, अब्ला बैसो जानाय सुबुंनिफ्राय बोसोन लानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि जिउ लोगोरिनि मोनफुंनायफोरखौ बाख्नायनाया नोंथांनि जुलियारि जिउआव गोदै लाबोगोन। नोंथाङा समाजारि सोमोन्दो गोनां हाबाफोराव जोबोद जाफुंसार जागोन। सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो जि-जोम दान हो आरो नोंथाङा जिउआव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। तुला राशि, दिनै जेब्लाबो माबा मोनसे गोदान नाजानायनि हुदाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथाङा दिनै गावनि बिमा-बिफाजों गावनि खुदियानि इयुननि सोमोन्दै मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनो हागौ, जायनि थाखाय नोंथांनि पार्टनारनि बोसोननिबो गोनांथि जागोन। गोजोननाय मोननो थाखाय खर्सा खालामनायनि लामाखौ दाला। नोंथाङा मोनसे थि आयदाखौ बुजिनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। सुथुरफोरनिफ्राय गावनि जानथायखौ लाखिनाया मोजां जायो। लोगोफोरनि मददजों माखासे सोरखारि खामानिफोरा मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गोरोबलायै एबा गोब्राब जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजानो हागौ। बेयाव जाफुंसारनायनि खाबु दं। सिगांनि आयदाफोरनिफ्राय दावगालांनो नाजा। माबा मोनसे फैनो हागौ जाय नोंथांनि नोजोरथिखौ सोलायगोन। बे सोलायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साना नोंथांनि थाखाय मोजां जानो हागौ। नोंथांनि खामानिनि ओनसोलाव राङारि मुलाम्फा मोननो आरो माबा मोनसे मख'जाथाव मोनफुंनो हाथावनाबो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। धनु राशि, फालांगियारि नोजोरजों दिनैनि साना मोनसे खाफालगोनां सान। साख्रि गोनांफोरा दावगानाय एबा जौगानायखौ मोनदांगोन। माखासेफोरा हास्थायनाय ट्रेन्सफारखौबो मोननो हागौ। फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरा मोजां दावगागोन। नोंसोरनि माखासेया गोदान गोरोबथा खालामनो हागौ। सोलायनाय एबा साख्रि नागिरग्राफोरा दुखु मोननाय नङा। राङारि थासारिया साबसिन जागोन आरो आयनि मोनसे उफ्रा फुंखाबो सोमजिनो हागौ। दावबायारिफोरनि बोहैनायजों लोगोसे नखरारि आबहावाया गोथां जागोन। गोलाव जानथायनि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा गावनि नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। जायखिजाया खामानि जागायनायनि सिगां गावनि मोदाइनि बोर ला, बेयो थारैनो नोंथांनो मुलाम्फा होगोन। दिनै नोंथाङा ओरैबायदि सुबुंखौ लोगो मोनगोन जायनि रायज्लायनाया नोंथांनि मेंनायखौ सानसे सुग्लायहोगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावनो थाखाय आबुङै थियारि जागोन। थासारिफोरा नोंथांनि थाखाय साबजाथाव थागोन। नोंथांनि मोनसे जुनिया हाबाखौ नोंथांनि बिमा-बिफानि हेफाजाबजों फोजोबनो हायो। थानसालियाव खुननि बाथिफोर आरो घिउ जासि। नोंथांनि बिमा-बिफानि मददआ सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, बे नेरसोननि फालांगियारिफोरा आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि बिबुंथिखौ फोरमायनो आबुं खाबु मोनगोन। खामानिनि जायगायाव लोगो मावफारियाफोरजों गोरोबलायनायखौ बांहो। फालांगियारिफोरा खर्सा खालामनाय एबा रां थिसननायनि सोमोन्दै साननानै थिरांथा लानांगौ। गोदान खामानि आरो गोदान दारिमिन जागायजेननायनि आसा दं। दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनगोन। दिनैनि खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थिनि फोथाराव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि, बांसिन हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा माखासे मुलाम्फा मोननो हागौ। लोगोफोरजों मोनसे हाबाफारि खुंनो हायो। गावनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामनो नाजा। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। फालांगिनि गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन।
माखासे आयदाफोराव रोंगौथि गोनां सुबुंफोरजों सुबुरुन लानायनि उनावसो थिरांथा ला। नोंथांनि गोसोआव सोलिबाय थानाय सोंलुफोरनि फिननायफोरा नोंथांनाव मिथिंगायारि महरै फैनो हागौ। गोसो हमथा। दिनै नोंथाङा खामानिजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे जुनिया मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।